हेलौ लोगोफोर, नै आं मैखुन मोनदों आरोना, नै मैखुन खाबाय आं आसान गोनां आरोना गाइसमोन। जाजाना जाजाया खोन्थाहरबानो जाबाय आरोना। र' मैगं दंबावो नै, एसे गाज्रि जाबायलै अखा हाबायना नै। जाजाना जाजायाथाय, हैद बे जाजाला नै मैखुन। र' नागिरबावनो दंबावो नामा बे हाग्रा बारियाव। गाज्रि जाबायलै अखा हानानै गाइसमोन। र' गाज्रि जाजोब्बाय खोमा, जाजाला खोमालै। बे एम्फौ सुमु दंलाबायो बिरादनो। हैद जाजाला, जाजानाय नंलादां। खादोंमोन आरो आंना गाइसमोन, नागिरदोंमोन आं बेयावनो हाग्रा बारियाव। हाग्रा नैबे माबाना थोरि सेवनाय दंना, बेयाव रज'दोंमोन आरोना बियो। जाजालालै आं गारफिनबाय गाइसमोन, गारफिनबाय आं। नेक्स्टआव जागोन लोगोफोर, खोन्थाहर आरोना बे मैखुना जाजागोन ना जाजाया। दाथ' अखा हानानै गाज्रि जाजोब्बाय नै, आसानबो दंखायोमोन आरोना लोगोफोर। आंनिबाथ' जाजायो इयो, खोन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव, जाजायो ना जाजाया।